बे गासिबो औवा दानग्लुंजोबनाय ओरै गासिबो औवा दानग्लुंजोब 40,000 फानदों। हेलौ लोगोफोर, दिनै आं नोंथांमोननो जोंनि देखायगोन आरो नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामदो। थौदो बिदिब्ला नोंथांमोना आंनि बारिखौ एसे नायलांदो। गय बागान, मैगं बागान बायदिसिनाखौ नायलांदो। नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। थौदो बिदिबा, लेट्स गो भिडिअखौ स्टार्ट खालामदो। फार्स्ट टाइम आं जोंनि फुख्रिखौ देखायसिगोन। फैबाय बागानाव हाबफैबाय, नायलांदो। नै बे फुख्रि जोंनि 5 केजिसो 6 केजिसो ना हगारनानै दोनदों। नायदो, नै बे जोंनि बारि सिमनाया बै जाहैबाय गय बागान आरोना। गय बागान, बियो गया माखासे थैब्रजोब्बाय। ओरैहाय गारा गायफिनजोबनायसो, नैबे गासिबो थैजोबदों। 10 बिगासो दं आरो बारिया गासै। गया एफाग्राब गैया, गया मथा मथि 2 बिगासो जागोन खोमा गया। बागानखौ देखायनोसै। नैबे लेबु दङ, लेबु सिं सिं लेबु दङ। र' बिदिब्ला आं माबाखौ देखायहैनि, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। होमबा नैबे गय बागान जोब आरोना। नैबेजों मेरला गय गोदान गायदों। नै ओमफ्राय आनारस बागान दङ, आनारस बागान, गय बागान। नैबे आनारस थायजेनबाय। नै फ्रायलि 20, 25, 30 हाजारसो फैयो आनारसआवबो। औवा बागानखौ फानबाय दाख्लि, 40,000 फानदों। बे गासिबो औवा दानग्लुंजोबनाय ओरै गासिबो औवा दानग्लुंजोब 40,000 फानदों। ओमफ्राय बे सिगुन बागान, सिगुनाबो देरबाय। देनां बेजों गारि बायनांगौ आंहा। दङ, आं सिङाव हाबला, हाग्राया गुदुना। आनारस बागानखौबो नायबावदो नोंथांमोना। सिंजों आनारस गासिबो मथा मथि आनारसआ फ्रायलि फैयो, थाखाया। खिन्थु आनारस बारियाव हाबजायाना, गिलाय लांनांगौ, जिबौ थायो मा थायो। ओरै गय दङ, गासिबो दङ। नैबे गय बागान गोग्लैलायबाय। नै गय बागान सिं सिं थालिर बागान दङ। गय बागान सिं सिं थालिर गायनाय। ओमफ्राय हरै माबा दङ, मा होनो, लेबु बागान। बे लेबु बागान जालायबाय। लेबु, ओमफ्राय बे गय दङ। बिजों ओरै गायजोब्बाय आरो मथा मथि राउन्ड सेर सेरनो गासिबो ओरै लामा जिं जिं गायजोबनाय। नोंथांमोना नायलांबाय थानो हागोन। हले गासिबो नै। आरो भिडिअखौ माबायदि मोन्दों अन्नानै लाइक, कमेन्ट, शेयार खालामबानो जाबाय। गासिबो बारि बागान जाबाय। बिदिनो फुख्रि दङ। ओमफ्राय मैगं दखानखौ देखायगोन आं हरैहाय। मैगं दखाना, मैगं दखानसो होनलायलांबायलै, सरि। दैज्लांनि मा ओंख्रि जानो गासिबो दंजोबो। बुंबाय थाला, बेखौनो नायलांबाय थादो। नायदो बिदिब्ला। मैथा, बे थासुमलि। भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जासिगोन। नोंथांमोनहा आंनि चेनेलाव गोदानबा अननानै लाइक, कमेन्ट, शेयार खालामदो। नङाबा बारा गोबाव जागोन ना भिडिअआ। बेनो आरो जोंनि बारि बागान, बे गासिबो मैगं थाइगं फोजोबनाय, मैगं थाइगं गायजोबनाय। ओरै गासिबो लेबु बागान दं। लेबु बागान। दा भिडिअखौ बावनो दोनथ'नाय जासिगोन। आरो भिडिअखौ हायोबा अननानै लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामबानो जाबाय। बिदिबा भिडिअखौ एसेनोसै। थेंक इउ फर वाचिं।